Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय गाइस जोंनावहाय आलासि फैगोन आरोना सासेया जाहैबाय दुबाइनि ओमफ्राय सासेया जाबाय मुसलपुरनि स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो मिथिगोन सोर आलासिया आरो थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ'थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो थ' सान्दुङानो ओंखारलायबाय सिखारनाय लोगो लोगो Good morning, guys. सान्दुङानो बेसेबा गोजौआव ओंखारलायबाय गाइस आङो दासो सिखारखांदों नालाय ओंखायनो बुथेथे जानानै दङ आरोना So guys, नै जाहायो आङो एसे देलायबाय लिपस्टिक रेड कालारनि लाबाय आङो ओमफ्राय मेकआपआ मारै जादों कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहरनो दाबाव ओमफ्राय दायो जास्ट ड्रेस आपल' खालामनांगौ आरोना ड्रेस आप खालामखांबानो रेडि ओमफ्राय मोनफैखासिगोन नालाय लोगोआबो नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानैथ' मिथिखाबाय सोर लोगो फैगोन आं बुंबाय थानो दरखारानो गैया गाइस स' जल्दि थांनानै आङो ड्रेसखौ मा गानगोन मिथिया जिखुनु दा उनाव लोगो मोनसिगोन नोंथांमोनखौ आं जल्दियैनो थांनानै ड्रेस चेन्ज खालामनानै फैनोसै नै जाबाय आंना आं बेखौनो गानलांसै आं बे पेन्टखौ गाननो मार मोजां मोनो आरोना माने कम्फर्ट र' साइड जा स' आं बे पेन्टखौनो गानबाय आरोना बिराद कम्फर्टेबल मोनो आङो बेखौ गाननो थाखाय जेब्ला बावनो हाथारा माने आं बेखौ रेडि दुगैस्रां लोबस्रां देलायनानै फुजाबो होबाय नै मेकआप खालामनासो होयो आरोना होमबासो भगबानाबो इमप्रेस जायोना नै जोंहा मेथाइ जानोसै मोनफैबाय आलासिया नै मा खबर आगै मोजां मानोना न' गोदानखौ दिनैसो नुफैदोंना आं बिराद नायनो गोसो जाना दंखायोमोन आरोना ओमफ्राय ग्रोब फैग्राना नायजोब्बाय आरो बेफोरावबो जिरायना नायजोब्बाय जिरायनो लुगैबाय थादोंमोन मालाय रिल्स बानायबाय थायो मोजां मोनदों आरोना उनाव बानायगोन र' रिल्सखौ काजु कतलिखौ जानो मार गोथाव मोनो आं नोंथ' गोथाव मोना ओमफ्राय गाइस दिनै जोंनाव बे आगैयाथ' नर्मेल आलासि सासे दुबाइनिफ्राय फैदो जोंनियाव मुस्लिम सिख्ला आरोना आंनि लोगो दुबाइनि नोंथांमोना आं दिन्थिनो बेनो बिथाङा अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम आं मुस्लिम बायसा नुबादोंलै नोंखौ दिनैसो कुर्ता गानबाय गाइस सान्द्रि मोखाङा नङाबाथ' कुर्ताबो गानफेरा गानो मालाबा खिन्थु दिनैहाय माने मा गोसो जानानैबा गानखो नानियालाय जाया मेथाइखौ मेथाइ जाफानो हामा आलासिजों दुबाइनि आलासियानो बर' नङाब्रा बर' फुवालाबाय इयो दुबाइनिया नामा नोंनिया मा जाखांबाय इउटुब चेनेला भिडिअ होयोना होआ नोङो आंनिया होआखै हो आंबो गोसोआनो मा होनो मोजां टाइम लानानै मोजां कन्टेन्ट टाइम नांगौ ना आं मबाइल गोदान बायबासो होसिगोन नोंगो आइफन 31 प्र बायबाय बा 31 प्र वाव very excited to see 41 लाब्रा 41 बो ओंखारसै दा जोङो गोबाव समनि उनाव लोगो मोननायखाय दसे गपसप खालामबाय ओमफ्राय बेनि उनावहाय नै जोङो दायो केब बुक खालामनानैहाय थांगासिनो मोनसे जायगायाव बे जायगायानो जाहैबाय ख्रिस्टियान बस्ति स' ख्रिस्टियान बस्तियाव मानि थाखाय थांगासिनो दसे उनाव नोंथांमोना मिथिगोन थ'दो बिदिब्ला जोंजों लोगोसे दसे नेथ'
स' नोंथांमोनाथ' नुखाबाय जों बहा फैदों ओमफ्राय बेवहाय फैनायनि जाहोना जाबाय आंहाथ' अलरेडि पासपर्ट दंखायो सानद्रि मोखाङाबो दंखायो ओमफ्राय नै जोंना करिश्मा एक्ट्रेसना गैथ'वामोन आरोना एप्लाइ खालामगोन साननानै खालामनाय जायाखैमोननो ओमफ्राय बेखायनो जोङो तत्कालावहाय थाबनो मोननायनि थाखाय बेयावहाय एप्लाइ खालामफैबाय ओमफ्राय दिनैहाय एप्लाइ खालामबाय अनलाइन गारियाबो सफैबाय नै थांनोसै जों दा बा एबारनिया गोदो माथोलाय गारिया आराम मोजां गोदानसो खोमा ओमफ्राय नै दायो जोङो गावबा गाव न'आवहाय थांसिगोन आरोना गावबा गाव जाजोब्बाय ओमफ्राय नै आंबो केब लानानै फैफिनबायमोन ओमफ्राय नै बेयावहाय आराइ ड्राइभिं स्कुल मोनदोंमोन आरोना आं हाथिगावआवहाय बेनि कन्टेक्ट नाम्बारखौ सेभ खालामनानै लाबाय आङो ड्राइभिं स्कुल जइन खालामसिगोन गाइस थाबैनो गारिया मोनफैसिगोन नालाय आंना डिसेम्बराव स' एसे रोंनांगोन ना गाइस नङा होमबा बहाथो ड्राइभार मोनबाय थानो आरो मालायनि गारिखौथ' मोना एबार गावनि गारि फैबा बिन्दास जासिगोन आरोना How I sandal paint you? दासो मोनफैबाय आङो ओमफ्राय दायो दसे रेस्ट लानोसै मा खालामनाय जायो नायनोसै आरोना नै सासेया दा मोनफैदो मा लाबोदो आंनि थाखाय मेरे लिए क्या लाई हो बोलो बताओ केला दारि सिनबोदो नामा नोङो दारि सिनाव माखौ खोथाबाय थानांगौ ओमफ्राय मा आलु गोसा थालिरालाय सिखाजों हादोंमोन ओंखायनो आलु गोसा मोनदो गाइस दायो आङो ड्रेस चेन्ज खालामनानै लानोसै ओमफ्राय मा संनो नायनोसै आङो ओमफ्राय आं दावदै जानो लुगैसोदों अमलेट दायो आङो ड्रेस चेन्ज खालामखांबाय ओमफ्राय आं बिराद दावदै फ्राय एवनाय जानो लुगैदों ओमफ्राय नै दैखौबो आङो बियार लोंग्रा बे ग्लासआ बेखौसो बेयावसो लोंबावो आरोना गोदोद माने बेयाव लोंबासो अहानाय मोनो आं ग्लासावबा माने लादेरबाय थानांगौना ओमफ्राय बेखौ मार मोजां मोनो आङो आंनि बियो दा कारेन्ट 5 काप जानानै दङ ओमफ्राय बेयावनो लोङोना आङो ओमफ्राय मायबा रायलायनानै आं माखौबा मा गय जानाय बैसा मा जाबाय थाखाथाय मिथिला आरोना आं गावखौनो पात्ता गैया मानो बिदि जाखो उनाव दा भिडिअ नायबासो बोरैबा नुबाय आरोना So guys, मैया जिहेतु नोंथांमोना आंनि व्लगखौ नुबाय आंनि दिमासा लोगो जिहेतु दिमा हासावनि बिथांमोना आंनो गिफ्ट माने बे गावसनि ट्रेडिशनेल जिखौथ' होखादों ओमफ्राय आरो माबा माबि लाबोनाय दंमोन आं नायाखैमोन नै नानिया दासो दिन्थिफैदों आरोना जोसा माइरं लाबोदोंमोन नै दासो खिथादों आं दावदै जाबाय थानायाव ओमफ्राय बेयो जाबाय जोंनि आसामावनो बानायनाय धुब्रियावहाय बानायनाय साबोन आरोना नै गावसनि हारसाफोरनि माबा होलायलायनानै लादो बेखौ बायनानैसो लाबोदोंमोन नामा 75 रुपिस मोनसेयावनो बे साबोना माबायदि जागोनथाय आं दुगैखांबासो खिथानो हासिगोन दा ओमफ्राय नै ब्लेक टि होफैदों ओमफ्राय आयो बानाना चिप्स होफैदों नै स्पाइसि बानाना चिप्स आं जेबो हरनाय जायासै खालि साथाम फैदोंमोन ना साथामनो आर'नाइल' हरनाय जाबाय ओमफ्राय गैया जेबो हरनाय जायासै आरो जानो गोथाव मोनदों बेखायनो अलकबिदो आलु ओमफ्राय दाउदै ओमफ्राय इखौ जागोनलै आं बुथुवाखै ओमफ्राय गैला ना फ्राय नानि मादि जादो संनाया नोंनो संनायबा दिनैयो थाव साब गोथाव जादो खोमालै बहुद नों गोथाव मोनदो ना मोनाखै खारै होआखै होमबा इसको मुझे देना मैं खाऊंगी एक खाऊंगी और सब्जी खाऊंगी थोड़ा सा वाइटामिन बुथुवायो बिराद वाइटामिन दङबा गाइस होनोसै जानाया आंनिया
hwnna dungyo. आं मिनिनानै थिनसिलै देग्लाया ना दोङो होननानै मिथियामोननो जों जाबाय थादों नुवाखै नोङो होनबा नाखौ दोङो होनना मिथियाखै Nggak होनबा ada नोङो fry नुदों आं. So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye